যে কোনো সামঙ্গ থাঙ্গয় বিপদ কাজানা বাদে মুংसा করে নক তাবাব চিনি ডিসিশন চাইয়া जोंनो इमेच्योर डिसिजन लागायनो যদি সাগৈ নক ইনো বাজার জমাই গাই आं इनो कुतुब माने ओ पुलिस टी सारा फाइनल लाखिबारि रखाय गाय केबनि बखर देखांनाय केवनि याथि बायनो आइ बके ताहिना लिडार रंनि बागैसो जोंले तरजा खायजाखि नो जाबो सिनायथि सभा खायमान बाय ताबो चिनि डेमोक्रेटिक सिस्टेम नि जे राजनैतिक बा चिनि मबो कायसा राजनैतिक छै जों हिंगा प्रेसार ग्रुपनि पलिटिकल लिडार जों गाम हाया मिया गो एसि रुमा सबै मुटामुटि 2 घन्टा चिनि नोडल अफिसार बाय सालायका हिंगाय चिनि जे 9.0 मान थियै बो पंखे सुइला रखा किन्तु सुइला रखा जे तिनि सालायका खाराप जे माने अखबे कायसा दिमान चिनि जे दिमान अबने दिमान गरजा कारण हिंगा चिनि न 9टा दिमान प्राय 5-600 मानथाय दङ हिसाब खायगा हिंगा अबनि बागैनो जोंनो एसबी डिपार्टमेंटनि हिंगा एडिशनल चीफ सेक्रेटारि जोंनो पावग्रखा नंनि डिमान्ड नथियै जों जदियो स्टेट गभर्नमेन्टनि यागनि फाटार दङ कतगुला दङ जेमन ट्राइबेल वेलफेयारनि डिमान्डनि माने रमन मानि फाटार यागनि फाटार अबहिंगा आरो अन्य डिपार्टमेन्ट बाय सालाय दङ नामा जेमन नंनि कायसा स्टेट बाजेट বিভিন্ন स्कीमनि बागै বিভিন্ন डिपार्टमेन्टनि बंनि कायसा मैक्सिमाम बा मिनिमाम একটা बाजेट टार्गेट दङ हिंगा अ टार्गेट जदि बंनि पाइखां हिंगा अबन काथाल फाय माननानै हिंगाय ब सरकारनि सेंट्रल गभर्नमेन्टनि अरो प्रपोजाल होना नांगौ जेमन तारनदि आं जास्ट एग्जांपल सानो कायसा राबार मिशन अब किन्तु अलरेडी पाइजा किन्तु बग्रजा आरो 30,000 राबार प्लांटेशन भेरिफिकेशननि बागै अलरेडी प्रपोजाल दङ हिंगाय अ प्रपोजाल 2026-27 बग रखा अबनि बागै बग आरो 30,000 बेनिफिशियरिनि बागै बग अलरेडी फटा फैजा हिंगाय सरकारनि काम हिंगाय आराय बग रखा हिंगाय तिन लगे खाना बाया बेले बगबो अबै स्कीमनि बागै जखन बाजेट पेश होनाय अबनो बग अफिसाराव आसे मन्त्रीराव आसे सिद्धांत लानाय अब ताकलाय जों 2026-27 30,000 बिसोर 10,000 बिगा मानो नंगे একটা টার্গেট থাকবে বুঝিখা ঠিক অবতয় ও বিদ্যালয় আর যে পরিণাম নিচে সামান্য অবহিংকায় একালয় বাই নবদয় হিংকায় কোনো বেকিং কোনো স্ক্রুটিনি করায় অজায়গা মাত্র মেরিট বেসিস মানো কিন্তু প্র্যাকটিক্যাল গ্রাউন্ড जों नुगो जों सियो अब প্র্যাকটিক্যাল অংয়া বিভিন্ন পলিটিক্যাল লেভেলनि হইতে अब आइखाय सिग्रगय যারা নিদিরং মায়া হিং बगबो सियो जोंबो सियो हिंगा अबनो बग साका ठीक आसे जों डिपार्टमेन्ट बाय बंनि कनसार्न अथॉरिटी बाय सालायो जों नंनो बायखाय नंनि जे टोटल डिस्ट्रिक्ट दंमानि नग जे डिटेनिस दंनाय अरनि बागै जों मोटामोटी बायखाय नंनो सुबा मानाय अबो जों नायनाय माने बग जत्तनो पगलारखा जों जोंनि कनसार्न डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बाय सालायो नंनो बायखाय नंनि जे डिमान्ड फुलफिल खायमानो जों खाबाय खायलाखा किन्तु जों आसे नोडेल अफिसार नंनो डिमान्ड जोंनि नक साका नबाय सालायसे जों नंग मानसिनि जेबो सालायाबो हिंगा अबनि बागैनो बक्सनो जरा रखा जों प्रत्येकटा डिपार्टमेन्टनि नोडेल अफिसार हेड अफ द डिपार्टमेन्ट जों सालायनाय जोंनि मन्त्रि मिनिस्टार बाय बे जायगा जोंनि आवता करे अन्य जायगानि लाइफुं जों नंनो सुबुंगानो बागै जों चाइटकनाय हिंगाय 30% बिसि नंनो जों लिरनाय आइफोरखौ नांगौ जों लेटेस्ट आपडेट होनाय हिंगा अ आपडेटनि बिसिंजों जों प्रत्येक मासे अंत 2 यार हिंगा 3 बार मानायो नंनि माने इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों सायख'नाय ani je daunani officer ani je groupni borok nang saka जों रसा सिनाय हिंगा सिनि मानथाय सप्ताहनि तुय जों लामा कासमानि जों इनो माथाय रखा कारण इनके जों जे जायगा सालाय फायजाक अबनो जों काताल खाय आरो सिचुएशन आप नर्माल खाने जों मुसु गया हिंगा अबन बायनो नक जरा मीडिया ताकु बुहर फायनाय नंगबो पाइपलाय हामबाय नंनि बिसिनते सिनि खरां नक आवाय खायखांगा जों आरो सिनि मानथाय सप्ताहनि बागै जों आरो खापुरनाय नंनि बागै हिंगा अबन नंनो जतन हामबाय थैंक यू